खुलुमखानो रग जतन आं दिनै जे कक साना थांगो मेबि अमो गोबांमा बर' रंनि बोखाव थांगै किसा गोसाफानो ख्लायना दंगो आनो नाकारति द नरक केवनि आं केवनो जाया सामाया आं दिनै जे कक साना नाय दङ मन दुखु नांगै सिमासाव जोंनि बर' रंनि गमिं जामुं बाक्सा बर' रंनि नुवैनाय आं तंमयाव गैताक इकंनो सायमा दंगो हिंसा बां थांगा जोंनि बर' रंनि बिसिंगो जोंनि बर'नो कुसुकानारिया बुइनि दफारक केबेंया जोंनि दफानि बर' रंनु जोंनि मानथाय जोंनि थांताय लामाव केबेंजाक आं आसोनो सानाय ताय गोबां सामानि जागलाक आन बाबा आनो सरायफनो कक कायसा सामानि द केनांगो थुमा खोनारिया देबा थुना सका अमके बाबा केनांगो थुमा कायसा खोनार माने इनके किसा तो पग बुथांका स्टिल आं नरबाय शेयर खायने जेसे मिटो त माने अमनो रत्नाकर दसु हनै बरक मासा तमा फद रत्नाकर दसु तामख्लाय ब माने बनि फैमिली न चालकना बागै बरक बुथावै बर' रंनि लुटपाट ख्लाय एरपरे से बनि फैमिली नि बागै बनि बसाबतै बुमानि बागै मायमुइ तलांमानो चाजांनाय तलांमानो के अमो हायनि रेगुलर ख्लाय बरक बुथावै ब बनि बुमा बिहिक बसारंनि बागै चाजांनाय तलांगो चाजांनाय जुगार ख्लाय फैमिली चालगता हिंके सालचा ब ब्राह्मण मासाना बुथाना नाय मानि हिंके बसाकाबो आं ब्राह्मण आनो बुथाका हिंके निनि पाप नाय नि साका हिंके आनि पाप न बाक खायन बागै आनि फैमिली दंगो आनि बिहिक दंगो आनि बसा दंगो आनि बुमा दंगो नि साका हिंके ओ ब्राह्मण साकाबो आं इरोनो आजुगै तनाय नों आनो बुथाया sak आं इरोनो तनाय नों सुदु एकबार थांगैनाय सुंगै फायदे निनि नंनि बर' रं जेब्रक निनि पापनि बागिदारी अंनाय दे ब्रक बाक खेना नाय दे निनि पाप न जे नों बरक बुथावो अमो तो पाप अमो महा पापक लायो हिंके नों ई पाप होते ब्रक निनि पाप न बागैना नाय दे सुंगै दे थानि आं इरोनो आजुगै तनाय नायसिंगै तनाय नों फायदे सुंगै फाय आनो बुथार दे हिंके ओ ब्राह्मणी कक खनावै पुइला तो बसइलिया अलके सयका सयिनाय ब थांका नगो थांगै बिहिक न सोंकाफो नों आनि पापनि बागना नाय दे हिंके बिहिक सावफै हे बुमा बसावफै हे बसारक बसावफै हे ओ दिनो ब बुजिखा अरे ब्रक तो आनि पापनि बाग नागला ई पूरा पाप जे बरक बुथावै बरकनि बहक न माइ रमाने अबर रमाने आंनर न आसक सारो हिंके ब्रक हनफो जों जे बरक बुथावै जनो जार फायदे निसा नोंसि बरक बुथावै जनो जारबले न बवान सकका ब्रक केवानि पापनि बाग नाया हिंके ब्राह्मण और फिरगै थांका हिंके सोंखा आं ताक ई पाप होते बाहिके नि जनो सुसासिनाय ई पापनि होते बाहिके मुक्ति माननाय हाय सोंका हंकलाय नो ओ ब्राह्मण साकाबो राम हंदी राम हला हांके निनि जत्तो पाप सुसा जाक थानाय आसखेने ब पाप खायकाता ब राम सिचारो मानलिया मरा मांसियो हाय मरा हिंते बनि पूरा सागो उली तंगे दे उली रक चासुकापो पूरा एरपरे बो राम सि हिनमाली आसखेने पाप बांग सकता जे दिनो पाप सुसा जाक खाओ दिनो ब राम हिनका ने मोरल ऑफ द स्टोरी तमो निनि पाप न नों जे जाया सामं खायमानि न बर'रनि खा दुख रमानि बरक बुथार मानि बरकनि बहगो माइरिया मानि अमरनि जे पाप तंया दे बरकनि सेगै जामानि ओ पाप न नों पाप खालायका नों नमा बुगिनाय निनि नंनि बर'रक केउ बाग खायना गला जे ननो आसाय रेखा ओ मा सासि ओ आमा सासि निनि पापनि बागो बागि अंगला निनि पाप न नों नमा सुसानाय हिंके कुनु किछु खायना सकां बर'रंनि मानथायनो सेगना सकां बर'रंनि जे राइट्स दंगो अमरंनि होते बर'रंनो कितनानि सकां वान सकदे in the end of the day neng nini pap no bugia sak nini langma joya jesuk phana rangganang di thangdi obo nai di sima lengo neng na khoksa rang telangmano na nini dami rignai telangmano na nini rangsak telangmano na rufai telangmano naked phaika naked na thanai mungsa telangmaya logewo su tam nini kathang tonai nini kaham samong neng je bororoni bagai khlaika samung khaika odino o mani roksi bui muito naraknai nini hamya neng hamya hingke khika kahamung kha nisi hinnai
थैना सकांबो आं अमुबो तावा जदि नों थैमानि परे साबो ताम खागा ताम क्या फर्क पड़ता है मानी है किंतु नों गोथां दङै जे बुगिनाय अमरसि न नरक वाइसा फुनुगै पाइना नों अनबाय बरंनो ठकायना सकां बरंनि मानथायनो सेगना सकां बरंनि मानथायो केबेंना सकां वानसकदि बोखा होइते वानसकदि आं गोबांमा कक साना मुजुगो किंतु साथगिया सोशल मीडिया प्लेटफॉर्म रगो अमाहाय कक रक साथगिया जलियो आं कोइनि दफानि बरंनो जलिया आं आनि दफानि बरंनो जलियो आनि बरंनो जलियो जोंनो सबाइनाय बरक गोबांमा दंनाय नों अ बरक रंबाय बरक रंनि कक खोनावै मोसावै सबाइना थांके नोंनिनि नों बुफां काइसाबले नोंनिनि बेदाग रक्सि तानपाय दंगो थुमता अंगैनाय अलखे ब्लाइबो आसाय मागलाक थैनाय न थैनाय नों निनि हाकर निजे खुरियै दंगो ओ वानसाकबो सेदिबा निजेर पाये निजे कुराल मारा अमनो न होनो निजेनि याथेगोनु निजे रुवाबाय गाचिगि नामान न होनो जे बुजिनाय बरक बुजिनाय जे बुजियाखे बुसि बुजिलिया हंके ताइ ताम खाइसिनायबा हंके तिनी आसंनो नेक्स्ट टाइम ताइबो कताल टपिक तै आं नंनि बुसकांगो फायानो नरबाय कक सालायानो बाय बाय